ओइ निजोम थांलाय आंनि साइकेला फुगारिलाय बेहाय जोंनाव जिराय मोनजायालै बेथा खामानि मावनो बानानै बिदि जिरायनानै थाफ्लाङा नोङो थां आंनि साइकेला फुगारिद' जागोन र' आं दा फुगारगोन दे आइनो खोन्था जागोनलै मा दा बेलाय दा होननानै नों बावनो अबावबा दानो ओरैनो दंखायो मानसियानो नङालै आदा आं दा फुगारगोन दे मोजां साफा जाजोबनांगौ गासिबो दाख्लै हाब्रु नांजोबदों मोजां फुगारखा ओरैनो जानाय लोंनायल'लै बे जोंनाव थानानै ओमफ्राय जा दादागिरिबाव दायोल' होनबाव खामानिखौनो मानो बिदि बुङोथाय आदाया आंथ' खालि जायाल'ना आंथ' खामानिबो मावो माथो दा होनबानो माबा आं खामानिखौ मावालासे थागोन ना आबैलै आं नोंखौ जा गोसोखांबायलै आं बैसागुआव थांनो सानबाय नाथाय बैसागुआव थांनोनो जायासै ए आनैयाबो हगार हरासैना आलासिबो फैनानै दाबा थांनो मोनगोन ना मोना आं एसे सोंनाय नायगोन र' जोबोद थांनो लुबैदों आं आबै नोंखौ नायनो नोंबोथ' हारसिं फैनो हायाना ना लोमजाबायदोंसोथाय आबैया आं गोसोखांदोंलै बिरादनो निजोम आबै बायदि अननाय नों मालाबाबो जेरावबो मोनमारालै मानो होनबा आबैनि अननायानो आलादा बेहायथ' नोङो थानो मोन्दों जानो मोन्दों नांगौ बायदि एसे मोन्दोंथ'ना नोङो फरायनोबो मोन्दों नाथाय गोसोबायदि जेबो खालामनो मोनाखैलै आबैयासो आंखौ जेबो बादा होआमोन नाथाय न'आवथ' एसेबां बिदि जानाय लोंनायथ' मोनामोन थेवबो मालायनाव गोजोन मोनाखै आं एसेबो आबैया फैया नाङा होननाया मानिनांगौमोन आं आबैनि खोथाखौ हा नै निजोम मा आखल जालायखो बेलाय आं नोंखौ बुंखादोंमोन ना मोसौआ थाबलाय दाबो लायाखै नोङो बे नुवाखै बोथोर गाज्रि जानायखौ माबालै आनै अखा खोरोमबाय थानायखाय आं थांथ'वाखैमोन दसे थानानै थांगासिगौमोन आं नोंनि दसे होननानै मालाबानो मोनागौलाय लांगोन थां गोख्रै थांनानै मोसौफ्रा लाना फैदो बेहाय आरो बारा फाल्थुक जानाङा नों गथ' अबा दानो लोमजादों माबा खर' सादों होनना थालायगोन नोङो बिमायासो लायबाय थानांगौलाय मालाबा जागोनानै आं लायनोसै गोख्रै लायथां ओमफ्राय ना आनै माबा बुंनो सानदोंमोन आङो आरो मा बुंनो जालायखो नोंहालाय आनैलै आङो बैसागुनि आबैनाव थांनो सानदोंमोनलै आबैया हारसिं आंखौ गोसोखांदोंदां आंबो जानायनो लुबैदों आबैखौ नोम्बैखौ गोसोखांदों बांद्राय बिदि नोम्बैखौ गोसोखांनानै न'आव थांनो होनबा बोरै जानो खामानिया बेयाव सोर मावगोन नोंनो मानि फैसा होदों जों खामानि मावनायनि बिनि सायाव लेखाबो फोरोंदों गाननो मोन्दों जोमनो मोन्दों जानो मोन्दों थानो मोन्दों मोजाङै मोजां आरो खामानियाथ' गैबावासो बेहायनो नों बिबैखौ गोसोखांनानै थांनो बुंना उनाव फैसाल' रग' लानोसै बिदि नङा आनै आङो सानसे साननैल' थांगौमोन थांबाबो नाङा दे जाबाय बेफोरबायदि थांला थांलिखौ दोन खामानिफ्रा गोख्रै माव बेहाय बोथोरा गाज्रि जाबाय दा आरो बिनि सायाव लेट जाबावगोन मोसौ लायनायाबो बिबैयासो जेन एकदमबारे खामानिखौ मावना होफैगोनहाय बिबैनाव थांनो न'आवनो थांनोबालाय हा खेबसेनो थांखाबानो जायोना माखौथो बेलाय थांलाय फैलाय बेलाय बांद्रायखौबा मोजां मोनगाराहां आं बुंखादोंमोनहाय बिफाखौ एसे सेंग्रा गथ'खौ माबा उन्दैद्रायखौ लानानै जारलासो जाबाय ओरै फारसेनिफ्रायनो नायजोबनांगौ फैसाबो हो खामानियाबो रोंजोबा जारला बांद्राय गोबाव दोनाहाय आं बे गथ'खौ र' एसे थाबैनो बेबस्था लानांगोन नांगौबा उनाव गोदान लागोनहाय नानि दखानाव थांनो ओंखारगोन ना माखो औलै बाजै दखानाव थाङाबाबो आरो जारला जायोना माब्लाबा मायावबा खरसायानो थोस्लाबा जाहैयो बेखायनो थांसै आरोलै आयौ एफा अखानियाव नानि दिनै थाङाबानो जासैमोन जोंनि खामानियालाय अखा हायाबाबो बेनोलै बाजै आरो अखा हाब्लासो ना पक'रा आलु चप जानो बांसिन मानसि जाबावो मिथिबायना नाथायबा आरो हाब्रु हालाजोंनो मानसियाबो एसे खम जालायलाङोना बाजै मालाय फैबा फैगोन आरोलै फैयालाय फै आरो सासे दैलि फैग्रा कास्टमारबो दंबावोसो सासे बै गामि खाथिनि ना आदैया सानफ्रामबो लाङो मालाय बाजाराव फैबानो जोबोद मोजां मोनोनो मालाय जोंहानि एवनाय सावनायखौ जाहैनो हारसिंनिबाथ' एसे लाबा बांसिन जागौमोन ने नानि औ बाजै आरो दाख्लै बैसागुआव एसे बाजै सासेजों हैफानाया बेबो 500सो जादोंदां दखानैनिया गोगोम मानसि जाखादों दा आरो फाननोबो नांजोबदों गासैबो दाउदै माबा माबि लांदोंमोन ना सानथामानि जाखादो सिंगार फैनायजों जाबजों गोगोम मानसिया जासोदो दे नानि फिउचाराव माबा मोनसे गावनि दखान मोनसे खुलिनो हाबानो जाबायहाय जोंहानो
फैसा मिलायबाथ'ना मा जायो मा जाया दिनै बाजै नाथाय नायनोसै नै मोनो ओरैनो खरसायावनो थांफिनजोबखायो नालाय बहाथो थायो ओमफ्राय खोनासं बाजै बे नोंनि फैसा मोननाया बेखौथ' आरो नों खरसायाव दा बाहायखा नङाबा नोंना बाहायथारनानै जोबजोबलायगोन बेखौ नों दोन थिनानै आरो नोंनि नांगौआवनो बाहाय बाजै जागोन दे नानि आं आरो बाहायलाबायखायाना दे होमबा बाजै आं थांग्रोनोसै नोंबो थांथ'सिगोन दा नै बिबाजै हारसिं जानोसैलाय ना ओमफ्राय आंबो हाथायावसो थांफानो नंदोंमोन बोरैबाबा नोंजों आलुआबो जोब्बायलै नानि लायखानांसिगोनदां जेबो नङा दे बाजै आं आलुखौ लाबोफागोन ओमफ्राय नोंलाय थांफामारोबालाय थुदो आरो नै न'आवबो रावबो गैया जायोना दे नांथ'ला अखाबो हादो खामानियाबो गोगोम ओरैनो थासो जोबलाबायबाय जियाबो रानजोबासै सुनायानो ओरैनोसो बेखार जाबाय दानि अखा हानायालाय बाजै बिदिनोसै हाबायानो थाखासिगोन बेनोथ' जोंहा मिथिजार माबा दंनाय मोनबासो बाजै नोंजों एकदम हारसिं जानायानो नङामोन बाजै नोङो दायो जोंहा बाबुआनो जि दुस्थ' खालामनानै जोंनि न'खरखौना एकदम गोगोम खालामगौमोन हाबाब बे गथ'फोरखौ सासेखौबो मोना नांगौबा आरो मानसि खामानियाव नागिरबाबो मोननो रोङा बिसोरखौ बहा एब्रेना थाहैजोबोथाय इसेबां गाज्रिबाय आं दहायबो गथ'फोरखौनो मोना रावखौबो न'आव दामा दामि खामानियानो दङ आंहासो ओरै जानो खारबाबो खारस्लाब हाला हाबाब मा जाखोसै जुरि माथो रागा जाखो नोंलाय रागानोथ' खोथाना इमि हा माथो बुंबावनोसै फिसाफोरखौ होनदों रायदों आङो फिसायानो जा नांगौबासो मोनाहाय बिसोरखौ रागा जोंबा मा बुंगोन मा मागोनसो जायो आङो खामानियावनो मोना बिसोरखौ दहायबो माइ एसे लामदोंमोन ना ओजों लांनो माइरंआनो जानो गैला ओमफ्राय बेखौ अखा हाबाय माबाय थिखोनो मानसि नागिरबायबाय गैया आयै बेसे खस्थ' थिखोखो आइजों आंजों दा फिसाफोरखौनो होनदां न'आवबो थाया माया न'आव थाबाबो बहा थायो बबे खनायाव थायो गाबज्रिबाबो खोनासङा आसरितहाय सोराङाबो सोरां फिसाफ्राबो बिदिनो बिदिसो होनबा घटनाया नै गथ'फोरालाय बिदिनोसै मा बुंबावनो आंहाबो जियानो फिसालाखौ माब्लाबा थिखोनो थिनबा गैया बेबो माबा टिभि नागिरनो फन नागिरनो ओरैनो सिफिनजोबो रानखानाय जिफ्रानो आसाखौ माय बिसोरजों खामानि थिनबाबो लाब गैया बेनोथ' इमि आरो जानायफ्रावबा बेखौ नांगौ बैखौ नांगौ जानायानो थावाखै मायाखै फसायाखै ओरै गोदान संनांगौ सासेया बे जाया सासेया बे जाया मेंगुलायो थेवबो बेफोरखौ मिथिया बिसोरो दे जुरि आंनि बायदिबाथ' नोंहा आथुर जाथारो जोबलायबो दायो नोङो बिहामजोखौनो नायफिनदोहाय जोंहा फिसालानो थाखै नोंहाबो खामानिया एसे खम जासिगोन अब्लाना जोंहाथ' बिमा फिसा सानैल'खायसो जोंहाबो नङाबा मा जागौमोन बिहामजोनि आसा नैसो बिहामजोनि आसा खालामबावगोन आङो नांला आंनो बिहामजो बबावलाय आरो बिहामजो लाबाबो ओजों गारलायफिनलाय लायनाय मा मुलाम्फासै संसारखौनो जानो हायाबा मानो हाबा लायसै बुजियाहाय दानि खायसे गथ'फोरा मा बुंबावनो गावसोरनि संसारखौनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनो ना मायो बुजिलायनानै थाब्ला बेसे समायना संसार जागौ जोंबो बिदि बुजिद्रायामोनहाय ने जुरि दासो संसाराव हाबना बुजिबाय जोंनि बुजिनायनि सम फैबाय नालाय जोंबो बुजिबाय गथ'फ्राबो देनां बुजिलांगोन दे ओमफ्राय नैहाय माबा फिसालाया दा लोगोफोर थिगसे बुरजा फैयोनो बेहाय दा नोंसोरखौबो जमा जाफानो लिंहरबाय आङो फैबानो जाबाय जुरि दे आइमोनखौबो बुंबानो जाबाय दायो गासिबो जोंनाव जाजोबदो दिनै बाबुनि लोगोफोर फैगोन बैसागुनि नामा दाख्लैसो फैनांगौमोन बहाय फैयोनो माबा बैसागुनि दे फैथों होननानै बुंदां ओंखायनो संनायाबो जेबो संखाथाराखैमोन आङो नै दासो मा संनो जाबाय दंमोन दा बुंगोन दे आङो गथ'फ्रानो थांनो रोंगोना रोङा माथो न'आवनो गैबाय बाया सासेखौथ' दहायनिफ्राय नुवासै आङो जोंहा सानाबाखौ खर' सादों खर' सादों होनबाय थादोंमोन दाख्लै लोंनाया बैसागुनि बाबरे बाब बिदि लोङो ना मिथियामोन आं आंनि फिसाखौ दे एसे एनै बैसागुआवल'आलाय जेबो नङा जुरि थाथ' होनबालाय आंबो नै एसे जगार खालामहैखानोसै दे इमि औ नानि नाथाय आं मिथिगौ नोंनि नोंदायानो माबा मोनसे खालामदों बा सोरनोबा जहरखुमादोंदां आंहा फिसालाखौ सोरबा गावनि बिफायानो गथ'खौ बेफोरबायदि खालामनो हागोन ना बाजै आदाखौ ओरैबायदि रागा जोंथाव मुगैथाव जुदि बेबायदि खालामारदोंबा ना नंगौ आगै सोमोन्दोआ मोजां नङाब्लानो बुजिलायनाय गैयाबा माबायदि सिलिंखार जालांगोन न'आ संसारा
औलै बाजै जोंहा आदायानोथ' एसेबो संसार जाग्रा मानसियानो नंखाया मानसिनि लिस्टावनो गोलैबावला बियो मिथिबाय माथो होनबावनो दे नानि दा नोंनि नोंदा गैयामोनबाबो आंनि फिसाया जुदि आंजों दंनायमोनबा आं बेजोंनो खुसियै थानो नाजासिगौमोन नाथाय आंनि बे मोनसे खुसिखौबो सेनानै लाबाय बे पापि हौवाया सानसे नाय बाजै गावबो बे पापनि साजाखौ मोनफिनगोन आदाया मोनथारगोन आरो आंनि फिसा आबा मिथिथाराबा दा दङना गैला माबोरै दङ बहाय दङबालाय जिन्दा दंबोना गैला आंबो जोबोद गोसोखाङो बाजै माब्लाबा बे जोनोमावथ' आं आंनि फिसाखौ माब्लाबाबो नुखानाय नंला नानि नाथाय जेरावखि गैया मानो बुहुमाव दंब्लाबो गैयाब्लाबो आंनि फिसाया जेरावखि थाया मोजाङैल' थाथो गोजोनैल' थाथोयो नुवा खोनायाब्लाबो आं आंनि फिसानि थाखाय जेब्लायबो इसोरनाव आरज गाबो नानि दे बाजै आंबो आरो जोंहा मिथिसार बाबुखौ गोसोखांफ्लांनानै नोंखौ दुखुसो होबावबाय दुखु नङा दे नानि दे नोंहा थांग्रोदो लेट जाबाय नै आरो अखाया साथा लांफाखा रेनकटआबो लांफाखा बिसास गैयाहाय आरो गगा मोनगोन बोरैबा लोमजागोन बोथोर सोलायनाय जागोन दे बाजै खर' सानाय मुलिखौ लाबोखानोसै आं ओमफ्राय नोंनाबो आंनाबो साल्लाबाय थायो दासान्दि औ दे नानि लाबो थाथ' होमबा नंमारगौ आंनि बाबा मिथिसार सनाया आंजों दंनायमोनब्ला आं बेसेदि खुसियाव थागौमोन आंदि मा पापनि साजा इसेबां मोनखो जानांगौ गोदो मावनायनि पापनिनो साजा जागोन बियो थेवबो नांनायनिफ्राय बांसिन मोनबाय आङो हाबायाथ' जानो गोरलै आरो मोजां मोननायाव जेबो मोजां गाज्रि जेबो बेफोरबायदिखौ नुवा दे माब्लाबा समाव गाब्रबफ्लाङो आरो मावनाङि खामानिखौबो मावफ्लाङो हाबायालाय जानो होनबानो हायो नाथाय मेना संसार जानायासो दासो बुजिबाय आङो काशखि आङो बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लाङाबानो जायोमोन आंनि गोरोन्थिखौ आं मोजां खालामफिननो हानायमोनबासोमोन दालाय बहा जाबावनो आयौ अखाया नै जालायबाय ज्रुम ज्रुम हागारबायहाय जारलासो जागोन अखाजोंबो हाबाथाय हाबायानो थायो थादनो रोङा दे दखानावल' मोनहैग्रोथोंसै लक्ष्मणनो दायो फन हरनोसै आं दहाय आं हरबाय माबा दानदों बियो माबासो खामानि मावदों नामाथाय नों मिथिया लक्ष्मण नोंजों रायलायनो मोनबादि आं बेसे गोजोनो मानोबा सुखु दुखु नोंजों रायलायबाना दुखुनि समावबो दुखुखौ नोंजों फोरमायबा हालखा मोननाय रेजेंनो गोसोखौ उफ अखाया गैलालै सेस अखाफोर अखाया फैयै फैयैनो नै सिजाजोब्बाय आङो हा मेहेर औलै आं ओमफ्राय अखा सिजाबायना बोरैबा नोंखौ लोगो मोनसनबाय मोजाङानो जाबाय दे आया ओमफ्राय बहा थाङामोन नोङो अखा सिजालायनाय ना जोंनाव थांनो नागिरदोंमोन मिथिगौना नों दानि बोथोर सोलायनाय अखा सिजालाबायबा लोमजालाबायगोन गगा मोनगोन मानो साथा लायालासे बेरायनांगौ जाखो दे जेबो नङालै अखाफोर नोंखौथ' लोगो मोनबायना ओमफ्राय आलासिथ' गैलाना नोंसिनाव आलासि माने आलासि माने सोरबा दं नामाब्रा नोंसिनाव बेखौ सोंनाय जादोंब्रा आइ मिन नोंनि लोगोफोर सोरबा बैसागुनि नोंसिनि फेमिलियाव हे जोंनि फेमिलि बाव सोरबाफोर फैनो सानदों नामा नोङो गैयाथ' रावबो गैयाना बाजै हारसिंल'सो दं दायो आंबो दखानावसो थांनो ओंखारदों गावहा बैसागुआव फैयासै आङो फैगोनसो सानदोंमोन बाजैयाबो फैबाय दं सानदोंमोन नोंखौ गैया माथो थांनायालाय थांदोंमोनब्रा नाथाय नोंलाय मा बुजि मोननो हेइ मा जाखो ओमफ्राय दा नोङो जोंनाव थांगोन ना आं दखानाव थांसैमोन नोंनो न'आव गैयाबा आं बेयाव मा खालामदे हा माने फैनायाथ' आं नोंसिनाव फैदोंमोन ओमफ्राय दा नों दखानाव थांसिगोनबा बरिं जासिगोन ना हायो नामा बाजै दं माथो नोंनि आब'आ नानियाथ' गैखाया आङो दखानाव थांनांगौलै उफाय गैया अखा हाबाबो दिनैथ' आरो बाजैया लिंहरबाय दं फन खालामनानै मानो दाब फैया होननानै इस बिदिबाथ' नोंनि गरम गरम पक'रा एवनाय सिंग्रा एवनायखौ दखानावनो जाहैनोसैलां बिदिबा नङा होमबा अखाफोर नोंनि एवनाया गोथाव जायोब्रा मा डायलग होखायोलै बैसागुआव फैनो रोङासै बे रंजानो दिनैसो गुरब्लाव फैखाबायहाय बा ओमफ्राय आं गैयाबा बैसागु बायदि मोनासै नामा नों सावलिया थोद थुद' दा साथायानो बिरखालाय लांसिगोनसो बेयाव थाबाय थाबोला आंजों दखानाव थांफानोबा थुदो न'आव थांफानोबा ससे दोनलांसै न'सिम
आदसा दे गारिखौबो इयाव दोनदों आङो सासे बिदानो लाबोदोंलै गारि लाबोलायनायानो ससेखौनो थाबायनानै फैबाय ओरैनोबाबो बैयाव लामायाबो गाज्रिथार आरो लाबोबाथाय गारिया सालायजाया बेयाव नै फाफि अखाया हाना होबावबायलै ओरैनो आंहा दा एसे मानसिया प्रब्लेमाव जानानै दोङो एसेनो प्रब्लेमाव गोलैसिन अखाफ्राबो दिसथाब हालाहां आरो आं बिदि बेसे थाबाय थाबावगोन दे हाग्राबारि माबा लामा मानसिफ्रा मा सानगोन नुबा उरायनानैखो न'आवबोथ' थांथ'नो हाया ड्रेसखौबो आङो लाबो रोङाखै नङाबाथ' आं सोरनावबा नङा सोरनावबा थांथ'नो हागौमोन ड्रेसबो गैया माबो गैया सिंगेलबो गानबोबावाखैलै सेंग्राफोरखौबो रावखौबो लेंहरथावथाव आं गैथ'वा मा सानगोन आंखौ बेफोरबायदि हालोदाव नुबा एसे असाइस नुगोन ना मोख्राया जायख्लङा दासो हरनो रोंदो बेबो फाफिया मा आं हमथा बेखौबो र' ओमफ्राय अबेबा थाहैथ'नांसिगोनलै दा अखाया बारा हाबा सेस जाखागोन आरो बोरैबा अखा खोरोमनाया आंनाव नांबा आयु थो र' हेलौ ओइ सनालि ओइ सनालि आं नोंसिनाव थांथ'गौलै दे अखाबो जि हादो साथाबो गैया माबो गैया आं जा फासिनानै दं लामायाव आं थांगासिनो दे जोंनाव उरायना आंथ' दा न'आव गैयालै न'आवथ' आइल'सो दङ बाजै आं आदा जों गासिबो नासो हमफैदों नै फुख्रियाव ना सारदों नालाय जोंहा मा न'आव गैया नों ओहो उरायना नै फनाबो माबा सासे आगैसो हमदों दै गोजा नै मामोन ओमफ्राय थाङोबालाय थांनानै थाहैग्रोदो दे आंथ' जि मोनालायगोनसोदां मा नों गैयाबा आं बोरै थांगोन दे